खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै जिटि दुवार दखरा एबसुआ मोनबा दालाइसा एबसुनि गेलेगिरिफोरखौ लाफानानै 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय खुंगा 17थि बड'लेण्ड मुंख्लं जोलुर ट्रफिखौ सानथामनि हाबाफारि लानानै बिसोरखौ 1 गल सोनानै फेजेनो। बे हाबाफारियाव चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लायो आरो जिटि दखरा एबसुनि आफादगिरिजों लोगोसे दालाइसा एबसुनि आफादगिरि नेहाथारि आरो ओनसोलनि सानसुमै बिथांमोनाबो बाहागो लाफायो। जिटि दुवार दखरा एबसुनि बानजायनायाव दिनैहाय बे सान्थिफुर गोजौ फरायसालिनि गेवलां फोथाराव गासै मोनबा दालाइ आफादखौ लानानै 13 बोसोर बैसोनि गथ'फोरखौ जे मोनसे बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनाय हाबाफारि बेखौ दिनै गाजा गोमजायै बयनिबो मददजों जागायनो आखायाव लादों आरो गिबि हाबाफारि बा जागायजेननाय मेच हिसाबै खुंग्रिं दालाइ एबसु आरो फारसेस सान्थिफुर दालाइ एबसुआ दिनै गेलेनो आखायाव लादों। जोङो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बियो गोदान बाथ्रा नङा। चिरां जिल्ला एबसु हिसाबै थांनाय 2021निफ्राय जोङो बेहाय कनजिकेटिभलि जों लाबोबाय थानाय जादों। 5 बोसोराव जों एबार आगान सुरबाय। जिल्ला एबसुनि सिङाव गासै मोनबा दखरा दं आरो दखरानि सिङाव दालाइ आफादफोर गोबां दङ। दखरा लेभेलाव बियो मोनसे टीम सेलेक्सन जागोन। मोनफ्रोमबो दखराया मोनसे टीम सेलेक्सन खालामनानै जिल्ला लेभेलाव लांगोन आरो जिल्लाया बेखौ जोङो आगष्टनि 6 तारिखनिफ्राय 10 तारिखसिम जों बाहाय गाजा गोमजायै खुंगोन। जिल्ला लेभेलाव जोङो सायख'नानै मिरु लेभेलसिम जोङो मोनसे टीम लांगोन। बे प्रिपारेसना दिनै सोलिबाय थादों आरो बे हाबाफारिखौ लानायनि गुदियाव जोंहा जिहेथु बर' हारिया मोनसे ट्राइबेल हारि आरो बे हारिया गोदोनिफ्रायनो बल खेलाजों बा गुबुन गुबुन खेलाजों बिराद गोथौ सोमोन्दो दं आरो साफ्रोमबो जोंनि गथ'फ्रा जोंनि इयुथ्सफ्रा बल खेलाखौ बांसिनै मोजां मोनो। बिराद बेनि सायाव पटेनसियेलिटिया दङ, टेलेन्ट दङ, स्किलाबो दङ, बेखौ जों डेभेलप खालामनो हायो। बेखौ नुनानै दिनै जोङो ओरैनो खेला गेलेनायनि नामाव रंजानाय बा जोङो टाइम पास खालामनाय माबा मोनसे अकेसनेलि बेबायदि रंजानायखौल' जों ट्रेडिसनेलि लाबोआलासिनो जोङो इयुननि फारसे जाथिनि सार्थआव उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोङो बिसिनि स्किलखौ डेभेलप खालामनो आरो बेजोंनो लाइफ इस्टाब्लिस खालामनो हागोन बेखौ आसाजों जों दिनै फर्मेलि जोङो ग्रासरुट लेभेलनिफ्राय फाउन्डेसन लेभेलावनो जोङो बे मोनसे इनिसिएटिभखौ जों लानाय जादों आरो जों आसा खालामदों बे 13 बोसोर बैसोनि गथ'फोरखौ जों बेबायदि मोनसे प्लेटफर्म बा मोनसे स्कप बा परिबेसनि गेजेरजों लांबाय थायोबा बर' हारियाव सानसे समाव नेसनेल लेभेल आरो इन्टारनेसनेल लेभेलाव गोबां मोजां साक्सेसफुल फुटबल प्लेयार मोनहैनो हागोन जोंहा मोनसे फोथायनाय दं। दा बेनिखायनो जोङो आसा खालामदों जायफोर दिनै खेलानि फोथाराव आगान सुरबाय बे उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोंनि गारजेन, जोंनि समाज, जोंनि आफादफोर, जोंनि ओनसोलफोर मोजां मोनसे डिसिप्लिन बा आब्रुथिनि गेजेरजों जोङो बिथांमोननि स्किलखौ डेभेलप खालामनो थाखाय बयबो मदद होगोन आं बेखौ आसा खालामदों। खेलानि मुङाव बोथोर फैयोब्ला बेदरनि नामै जुजिलायनाय, जानाय लोंनायनि नामै जुजिनाय बेबायदि थासारिखौ दिनैनि दिनाव रावबो मोजां मोनला आरो बिदिजों जाथिनि परिसय आरो गावनि लाइफ दानायनि खुनु बिजों जोङो इयुनखौ साननो हाया। गतिके जों जि मावदों बेखौ एफेक्टिभलि आरो पजिटिभलि जोङो बेखौ लांनांगोन आरो बे सिन्ताखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बे लेभेलाव जोङो आगान सुरदों। गोजोन्थों। थेंक इउ। दिनैहाय जिटि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जे बड'लेण्डनि जे मुंख्लंफोरनि मुङाव जे जोलुर बादायलायनाय दिनै खुंदों। जे खुङै खुंबोनानै नैबे खेबाव 17थि खेब जाबाय। दा बेयाव जे जोङो जे दुलाराय बर' फरायसा आफादा जे जोंनि लाइमोनफोरखौ लानानै गोबां सिन्था धारा दङ। जेरै जों समाज फोसाबनायाव जे इयुथ्सफोरखौ लानानै जोङो कनक्लेभ बानायो, गारजेनफोरखौ लानानै जोङो सावरायो, फरायसालियाव जोङो थांनानै गथ'फोरनि केरियार काउन्सिलिं जेरै होयो, थिग बेबायदिनो गेलेनाय फारसेबो जोंहा जौगानांगौनि थाखाय आरो जे बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायाव जे गेलेनाय फारसेबो जोङो सिन्था धारा खालामनांगौ। थिग लेखायै जोंबो जोंनि दखरायाव जे मोनबा दालाइ आफादखौ लानानै जोङो दिनै खुंदों। बे मोनबा दालाइ आफादनि गेजेराव
जाय बिथांमोना गेलेगोन बा जाय बिथांमोना बाहागो लाबाय आं बिथांमोनखौ गिबियावनो बेस्ट उइसेस जासिग्रोदों। दा दिनैहाय जों नायदों जे उन्दै जे जोङो जे फंबायफोरखौ जोंहा बहुद जोथोन लानांगौ दं। जे जोंनि ओनसोला मोनसे बेकवार्ड ओनसोल। दा जोंनि ओनसोलाव बिमा बिफाया क्वालिटि इडुकेसन बा गोग्गो सोलोंथाइ मोनैयाव माखासे जोङो स्कप आरो सुबिदाखौ जों होबोनो हायाखै। दा दिनैहाय जोंनि ओनसोलनिफ्रायबो जोंनि ओनसोलनिफ्राय लाइमोनफोरखौ लानानै जे गेलेनाय फारसेबो जों दावगाहोनो हायो नामा बिनि सिन्था धाराया जोंनियाव दङ। दिनैहाय जों आसा खालामदों जे जोंनि दिनैहाय जाय बिथांमोनखौ गेलेहोबाय बिथांमोनखौ जों सेलेक्ट खालामगोन। सेलेक्ट खालामखांनायनि उनावहाय जोङो जिल्ला फारसे लानानै थांगोन आरो जिल्लायाव आसा खालामदों जोंनि जे दख'रा आफाद सिंनिफ्रायबो माखासे गेलेगिरिफ्रा स्कप मोनगोन। बेजों लोगोसे आं आसा खालामबावदों जे जिल्लायाव देरहानानै जोंनि दख'राया जिल्लायाव देरहानानै जाहाथे बै बड'फा FC जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे क्लाब बेयाव जोंनि ओनसोलनि बा जोंनि दख'रानि सिंनि गेलेगिरिफ्रा बिथांमोना बाहागो लानो मोनफागोन। लोगोसे जे इण्डियायाव खुंजानाय I League बे खेलायावबो जाहाथे जोंनि ओनसोलनि गेलेगिरि बिथांमोना स्कप मोनफायो आं बेखौ कामना खालामदों आरो बिथांमोननिसिम आङो बेस्ट उइसेस जासिबाय। बेबायदि बैसोआव माब्लाबा बिमाफ्रा आथिं बायगोन बायदि बायगोन होननानै माने खेलाफोरखौ हगारनो नागिरा माबायदि बुंगोन बेबायदि? आं खावलायगोन गारजेन बिथांमोनखौ जे गेलेनाया मोनसे देहानिबो गावनि थाखाय मोजां। बियो देहाखौबो मोजां लाखिगोन जोथोन लाखिगोन आरो बेराफारसेजों मेन्टेलिटि बियो मा जागोन दावगागोन। जे बियो मोनसे एक्सारसाइज आरो बेयो मोनसे गावनि जिउ राहा दानायाव बे खामानिसो होयो। दा दिनैहाय गारजेन बिथांमोना नंगौ जोंनिया इलिटारेट गारजेन थानायखाय बेबायदि सोदोबफ्रा फैयो। आसा खालामदों फैबाय थानाय समाव बेबायदि सोदोबफ्रा फैया। आं बेखिनिखौ गारजेन बिथांमोनखौ आं खावलायहरबाय।